আচ্ছা তিনি ওর যে 1200টা রং নখলাও যে ফুটবল টুর্নামেন্ট সংজাজাকমানি অরব তাবুক যে নুকজাখা খেলা পাইথাক যে পাইথাকও হার জিত সাবংখা নং বসু জতে নুকখা যে খেলানো পাইথাক জতং মানি হামবাই जोंनि तुलासिपुर आर्ट ब्लक बायजाक चेयारमेनशिप टुर्नामेंट जाका ब्लक बायजाबाय ini खेला गेलाय नायनायनि मटंखा ini खेलाव जों कप्लायनि नुकजाखा आश्रामबारि पन्चायत हारिनाय बदलनि बिसिंग बादलाबारि पन्चायत हारिका बेलाय नायथक आं जतनो कयनाय जत पन्चायतनि बर'नो सिनि स्रायरक दाबुनि जेनेरेशनो खेला दुलाव बेलाय मनोजोग दिनानि नांगौ सिनेमा खेला 12 दिन बेबि सोलिनाय फाइनल दंनाय जत अपरा जायगायाव खेलाव जायजायथे नायनायनि बागै जतनि फारसेनो साबायखर कबो आश्रामबारि जे बादलाबारि पन्चायतनि टीम न आश्रामबारि पन्चायत टीमनि जे खेलवार बरक कायबसो गल दिखा जे आश्रामबारि टीम रक जे बादलाबारि टीम न आश्रामबारि पन्चायतनि बरक 11टा गल लिखा बादलाबारि कायसेफोरनो गल थायोमोन के ताबुंनि नि बुखाक्ति नों तामगो बरनो जे मेसेज कैसे नाम सं जे हार जिदनाय न खरकसा त तकमा तकला चलायो अबहाय नों ताम सानाने मसं बरनो जाथे खात केबन थियातै अब तो गेलाय नांमानि को खेलां थांनांकै हार जित तंनाय आंगरा हारिनाय बरनो सानाय बसकांनि दिनाव तेव काहामकाय खेला दुला संना निंथुन भाइके बरक जों हारिके बरक तेव दुम हाना निंथुन जरा जितिनाय बरनो बां अबगनाय बसकांनि तेव मेच बरनि तंगो तेव काहामकाय थंथाना निंथुन निनि सिनेमा आंनि मुं सतमति बर्मा तुलासिपुर आर्ट ब्लकनि भाइस चेयारमेन आंनि लोगो दङ आंकेल चेयारमेन वतन